हेलौ लोगोफोर, गामियारि सोलोंसालि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोना नायगासिनो आंनि गामियारि सोलोंसालि इउटुब चेनेल। आङो दा फोरमायनो लादों बा फोरोंनो लादों जोङो डेस्कटपआव जोंनि डिसप्लेनि ब्राइटनेसखौ बोरै खमायनो बिनि सोमोन्दै सावरायगोन। मोनसे खावलायनाय, जाय बिथांमोना आंनि इउटुब चेनेलाव गोदानै हाबफैदों बिथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे साखाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होदो, जाहाथे मोजां भिडिअफोरखौ नोंथाङा थाबैनो नुनो हायो। अब्ला भिडिअखौ गोबाव खालामदिया, जोङो नायनोसै। फार्स्ट टाइम नोंथाङा डेस्कटपआव थांदो, बेनि उनाव पार्सनेलाइजेसनाव हाबदो, बेनि उनाव फैगोन डिसप्लेयाव। नैबे डिसप्लेयाव क्लिक खालामदो। डिसप्लेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोङो मोनगोन सेलेब्रेट कालार। बे सेलेब्रेट कालाराव क्लिक खालामना होदो। बेनि उनाव नोङो बै खनायाव गाहायाव नेक्स्ट नुदों, बे नेक्स्टखौ थुनांगोन। बैयाव हेल्प नुगोन, बे हेल्पखौ नोङो थुना बै गाहायाव नेक्स्ट दङ, बे नेक्स्टखौ बैयाव नेक्स्टआव थुना होबाय। बेनि उनाव बे नोङो नेक्स्ट बानायलांबाय थाबानो जागोन। बेयो बेखिनिखौ नों नेक्स्ट बानायलांबाय था। बेयाव एसे एडजास्ट खालामना ला नोङो कालारखौ माबायदि नुथावना, बे कालारखौ नोङो एडजास्ट खालामनानै ला। दा खमायनाबो लानो हागोन, बारायनाबो लानो हागोन। एडजास्ट खालामनानै लाबाय आरो नेक्स्ट थुफिनदो, नेक्स्टआव थुदो। बेनि उनाव नेक्स्टआव थांबाव, बिदिनो नेक्स्ट मारिलांबाय थाबानो जागोन आरो बेयो। ओमफ्राय मोनसे अपसन फैगोन, बे अपसनखौ थुनांगोन आरो। दा नेक्स्ट थुलांबाय दङ आङो। दा नैबेयाव मिलायना लानांसिगोन आरो नोंनो बेसेबांखिनि माबायदि कालारनि नांगौ बेखौ एसे मिलायना लादो। दानिया बेयावबो नेक्स्ट होनानै बेखौ मिलायना लानो हागोन आरो नोङो। दा मिलायबाय, कारेन्ट सेलेब्रेसनखौ थांनानै आरो फिनिश खालामना होबानो जाबाय आरो। दा बेयाव मोनसेखौ नेक्स्ट मारिलांबाय थाबानो बे कालारा अलरेडि नोंनि ब्राइटनेसा खमायलांगोन आरो बिदि आरो।